जों तिनी नमिनेट सरमान बेलाय सक्सेसफुल बेलाय काहामखा अंका उजायसिनि किसा लेरमान कारण का किसा वार्ड नंबर वोटर लिस्ट अब किसा अपडेट जेपन कताल आवा এখন जों मालियानो बागै जों किसा कयेकटा मिस्टेक का हाबन आबनो बरनो तसा काहामका नायाको कारेसना कर खाइमांका अंका बेलायखन सक्सेसफुल जों 5टा सीट नमिनेशन जों सक्सेसफुल रिमाखा वार्ड नंबर 11 12 17 19 22 अंका काय बरिमां ते प्रमोथननै खरगपुरी कैंडिडेट है चला खरबसा जोंनि गुलसिमित बाय प्रोफेशन इंजिनियर कम्प्लीट गाबोन बागैनो जतन जोंनि हामैमा रखाथिनि जत DWF YTF काय पार्टिकुलारली तिनि जोंनि आगरतला सिटी कमिटिनि प्रेसिडेंट जोंनि आता रमेश गायताय जों बेलाखेते हामैमा रखाथिनि जोंनि अनरेबल PM भाइस सफायते फुंनिसिमनो फुंनानसिमि ओमफ्राय ताबोसिन अनरेबल MDC को दङ ओमफ्राय तायसिनि तान कमिसन को तिब्रमता सेन्ट्रल डिपोटि जतन पाल दङ जेको जोंनि दासिता दा दिने जोंहा कायको DWF नि आदम सं सेक्रेटारि आबरो जतन दङयो वाकि प्रेसिडेंट को जतन दङयो तिनि बेलाखेना सक्सेसफुल बेलाखेना काहामखा ना कैंडिडेट रबो जतन महानखोसों कन्फिडेंट दङ जों ताय आबन बागै जों जे टाउन दंनाय तामसिनु बर ताम बरक जों जतन नायपिल खायो जेता चेंज टु नान हिंगा काकाय जों खाखायो तिरबा मथन कायसे चेंज टु बिमानो ताय ताबो स्मार्ट सिटी जखनते आगरतला शहर चलि दङ जोंना स्मार्ट सिटी नबो काहाम खाय जों तेबो जोंनि मडर्न नाहारमाबो जों आबन सक्सेस खाय डेभलप खायमाना जों खाखाओ आबन बागै जतन रिक्वेस्ट खायो जोंनि जतन बरनो जतन बुदना बायथु अच्छा बरो रिखाना बिसक जागे दं बबो एरियाव न जों नगर पन्चायत रग जतन रो दिने थाजों सागा जों आगरतला शहर जों 11 वार्ड आगरतलानि परे से 12 वार्ड आमबासा ए आयं रग जतन रो जागे दं आबनि रिपोर्ट टोटल रिपोर्ट ताबो फाया क कारण खाना लास्ट डे खाना न साइमानाय बुसु जति खायना तिनबो गावनो जागा जमा लाय दङ आबन यागलो जों टोटल प्रेस मीट खाय प्रेस कॉन्फ्रेंस खाय सागलाय आगरतला एरिया तो तेबो दंखो माने नै जागा तिब्रासा एरिया आर लगते जों नाय दङ खाना लास्ट डे जों थे कासा कने रिजा मानो हने जों तिनि वो सारिगो जोंनि मिटिं दङ आबो खाय पुरा जों खाना साइमानाय बो जागा जों ताइसे रिमानाय ओके बेलाके हामबाय